सानो ओंखायनो एसे गेजेर फाइनान्शियल कन्डिशनाबो एसे गाज्रि जायोमोन जितु दा फ्राय माने सांग्रांखौ जोङो लुबि होननानैसो जों मिथियो सांग्रांखौ आरो सांग्रांआ सासे सार्थ लुबिया मानसि खामानि मावनानै माने मोनसे लेभेलाव फैदोंमोन प्रमद बर' सारनि नेतृत्वआवनो बिथाङा दिनै आसामनि फुटबलनि सेक्रेटारि मोनदोंमोन आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननो सिगांग्रो जासिनाय थाबाय नै मोनाहांबाय नै दा BPF आरो UPPL नि गेजेराव गोबां नारा नाथा समा जालायबाय नालाय गोबां बेबायदि नारा नाथा जालायगासिनो दंलाय बाथ्राजों खोथाजों धमकी होलायनाय सोरखौबा नासयनाय पलिटिक्स नालाय पलिटिक्सआवथ' बेबायदिनो जायो जाहैबाय दा फैबाय थानाय जे बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय गावबागाव दोला बयहाबो प्रिपेयार जागासिनो दं थिग सांग्रां ब्रह्म जे मैया जे MCLA इलेक्सनाव सिगां दावराव दावसि जाखादोंमोन जे गावनि माखासे दोलोआव UPPL आव टिकेट मोनैनि बा गावसोर सिंनि खोथाखौथ' बुजिजोबला दा बे सायाव सांग्रां ब्रह्मआ BPF आव जयेन जानायनि थाखाय दा सांग्रां ब्रह्म सारखौ अशक UPPL नि अशक गयारिया माबायदि खोथाजों गाग्लोबदों नोंथांमोना खोनासंनानै ला दा मेन बाथ्रायाव थांनायनि सिगां दा APSC आनजादाव पास जानाय हेरसजित जे बसुमतारिया गोबां नारा नाथा नाजानायनि गेजेरजों पास जाबाय दा जोंनि माखासे जोंनि बर'फोरनि गेजेरावबो माखासे आं बेखौ बुंनो सानो जे बड'लेण्ड सुपार 50 नि जे नाम दोननानै माखासे जोंनि जे बर'नि डेभेलपमेन्टफोरखौ नायदोंमोन बे सिगांनि सरकाराबो दा इयुननि थाखाय जोंनो बेफोरनि थाखाय जोंनि हाथरखि अलंबार जागोन आरोखि दा नोंथांमोना मा बुंदों नायनानै खोनासंनानै दिनै बेबायदि मानसिफोरखौ जमा जानाय नुनानै गामिनि रायजो राजाफोरखौ गोसोआव बिराद खुसि मोनदों मा रोखोम नाजादोंमोन नोंथाङा दिनै APSC आनजादखौ उथ्रिसार जानो थाखाय आनजादखौ नाजानायाथ' गोबावानो जाबायमोन ओमफ्राय फार्स्टआव खालामनायाव मोनाखैमोन ओमफ्राय दा नैबे सेकेन्ड टाइमाव मोननो कामयाब जाबाय आरो जितु BTR सरकारनिफ्राय जितु बड'फा सुपार 50 होदोंमोन नोंथाङा बेवहाय जितु स्कप मोनदोंमोन नामा बेयाव कचिं लानो थाखाय दिल्लीयाव औ सुपार 50 मिशनाव आङो सेकेन्ड बेचाव चान्स मोनदोंमोन ओमफ्राय गुवाहाटियाव कचिं लादोंमोन APSC नि थाखाय नोंथाङा नैबे APSC आनजादखौ होनो थाखाय बेसेबां घन्टा सम फरायोमोन जितु सानसेयाव फरायनाया बिदिनो सानफ्रोमबो कनसिस्टेन्सि दंमोन एराउन्ड 6 आवार्ससो जायोमोन सानसेयाव खोब गोब्राब जादोंमोन नोंथांनि थाखाय बे आनजादाव उथ्रिसार जानो थाखाय आनजादाथ' बुंनो थाङोबा बिराद गोलाव बे एग्जामनि प्रसेसआनो ओंखायनो एसे गेजेर फाइनान्शियल कन्डिशनाबो एसे गाज्रि जायोमोन जितु दाखालि जितु APSC आनजादनि फिथाइखौ फोसावदोंमोन नाथाय दसे समनि उनावनो जितु रिजाल्टखौ बोखांदों नोंथाङा बेयाव माबाफोर गोनो गोथो सन्देह जादों नामा नोंथांनि उथ्रिसारनायनि सायाव गोनो गोथोथ' एसे एनै जादोंमोन बै टाइमाव मानो होनबा एसेबाबो गोसोआव गिनाया फैदोंमोन खिन्थु जेब्लानाखि मैया मोनफिनो अब्ला गोसोआव गोजोननाया फैफिनदोंमोन आरो जितु नैबे देग्लायहाय जितु सा 9 बर' सुबुंफ्रा उथ्रिसारदों नाथाय गुबुन बोसोरफ्राव 15 जन 17 जन उथ्रिसार जानो हायोमोन नाथाय देग्लाय गोबां खम नुनो मोनदों बे बेलायाव मा बुंगोन बेनि सायावथ' आं बारा बुंनो हानाय नंला खारन जिहेतु आजिखालि सार्टिफिकेटजोंनो जाजोबो नालाय खामानिफ्रा दा जोंनि यां जेनेरेसनफ्राबो खालामगासिनो प्रिपारेसन माबा मोनसे राइट डाइरेक्सनाव थाङैनि थाखाय जानो हागौ हयथ' एबार नुजाफैनो हायाखै नोंथांखौ फरायनायनि बेलायाव नोंथांखौ सोर थुलुंगा होयो जितु नोंथाङा स्पेसियेलि सोरखौ बेवहाय थेंक इउ होनो सानो गिबियावनो बिमा बिफामोनखौ आङो धन्यबाद होनो नाजागोन आरो बेनि उनाव आंनि लोगो दिगिफोर जाय आंनि सार्केलाव दंमोन बिसोरखौबो आङो धन्यबाद होनो नाजागोन खोब गोजोननाय नोंथाङा दिनै बेयाव उथ्रिसार जानो हानानै नोंथांखौ बरायनो थाखाय औ थेंक इउ थेवबो आङो बहुत माने फरायनायनि सोमोन्दै मालायफोरनि फरायनायनि माबाफोरखौ नुनानै माने बेफोरखौ बुङोमोन जाहाथे जोंनि गामियाव बेफोरबायदि गैया जाहाथे बैफोरखौ माने फरायनायखौ नुनानै नोंबो एसे नाजा आरो गथ'आ फरायनाया एक्सुवेलि माने उन्दैनिफ्रायनो माने एसे मोजां खाबोमोन आरो फरायनायाव बिराद गोसो होयोमोन आरो बिथाङा दिनै आलुफारा गामिजों लोगोसे फुटबल जराखौ मोनसे बिथाङा जारिमिन सोलिबाय दिनैनि सानाव सासे जाफुंसार जिहेतु फरायसा महरै बिथाङा दिनै सिनायथि होबाय मा रोखोम गोसोआव गोजोननाय मोनदों बहुत रंजानाय मोनदों
दिनैनि दिनाव जे आंनि फिसालाया सासे एकदम मा होनो बिदिखौ हाग्रा सिङाव थानाय जोंना गामि जेनेबा बे कट जायगायाव जोङो दा बेफोरबायदिनिफ्राय माने बियो सासे एसिएस खालामनो हादों क्रेक खालामनो हादों बिनि थाखाय माने राव गैया आरो गावनो आंथ' बहुत गोजोन मोनदों बहुत खुसि आरो नैबे बेलायाव आं मिथिनो मोनो जिहेतु बिटिआर सरकारनिफ्राय आगुनि जिहेतु बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' दैदेननाय बै समनि बिथांनि बड'फा सुपार 50 मिसनाव बिथाङा नोंथांनि गथ'आ दिनैहाय दिल्लीयाव जिहेतु कचिं लानो जिहेतु खाबु मोनदों बे समाव आगुनि जिहेतु बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ माबाफोर साबायखर बावनो सानगोन नामा दिनैनि सानावहाय आं बेखौनो बुंगोन थारमाने जे बिटिआरआव सुपार 50 बानायनाया जोंनि सारा बिटिआरनि थाखाय मोनसे मोजां मेसेज आरो कारन बिनिफ्राय जों बहुत गथ'फोरखौ जों नुगासिनो दं माने एपीएससी मोननायखौ आरो एपीएससी एससीएससी बेबायदि माने माबानायाव माने बहुत माबा होदों आरो बिटिआरआव हेल्प होदों बे फरायसुलि गथ'फोरखौ बे बेलायावबो बेखौनो बुंगोन आं गोजोननाय माने बहुत मोजां मोनदों दा जों बायदि बेबायदि बेकर जायगानिफ्राय जे सासे माने जानो हादों एसिएस गोजोननाय मोनदों आरोखि नोंथांनि गथ'फ्रा साबेसेमोन आरो आंना फिसाफ्रा 3 बेनो देरसिन हर्षजित बसुमतारी आरो बिनि बिनानाव दं हायना बसुमतारी आरो बिनि दुइसिन दं बर्नाली बसुमतारी 3 आरो दा फिसाजो 2 फिसालाया देरसिन होननानै बुङोबाथ' जोङो फ्राय माने सांग्रांखौ जोङो लुबि होननानैसो जों मिथियो सांग्रांखौ आरो सांग्रांआ सासे सार्थ लुबिया मानसि सांग्रांआ मोनसे समाव जोंनियावनो दंमोन आरो बिथाङा मा होनदों सासे जोंनि इउदिनो गाहाय नेहाथारि हिसाबै खामानि मावदोंमोन बिथाङा मा होनदों सासे साक्सेसफुल मानसि नङा मानोना बिथाङा थांनाय जोंखौ फेजेननो थाखाय खाम्फा बरगयारि सारखौ फेजेननो थाखाय 14 चिरां बिथाङा हर सान हराव खामानि मावदोंमोन गावनि माखासे टिमखौ लागायदोंमोन आरो बै टिमा दिनै जों खोनानो मोननायाव बिथाङा बुंदोंमोन जे 1000 जन मानसिया माने गावजों फैगोन होननानै सानदोंमोन नाथाय मैया जों नुबाय जे बिथाङा गावनि बै जिखिनि खोथा होनाय हाग्रामा महिलारि सारनो जे बाथ्राखौ बुंदोंमोन बिथाङा जे आङो इलेक्सन जोबनायनि उनाव जइन जागोन सार फर्मेलि बे बाथ्राखौ दिन्थिनो थाखाय बिथाङा मा होनदों 1000 जननि जायगायाव मैया खोनानो मोनबाय जों 70-80 जन मानसियाल' बिथांजों फैनानै जइन जादों आरो बेवहाय नुबाय जोङो शक्तिशाली दैदेनगिरिफोर गैया जेराव जोंनि इउपिपिनि गागि दैदेनगिरिफ्रा गासिबो थाबथालांदों आरो बियो मालाबाबो सांग्रांजों थाया आरो सांग्रांखौ मिथिगौ जे सांग्रांआ सासे सार्थ लुबिया मानसि सांग्रांआ गावनिखौल' सिन्था खालायो आरो सांग्रांआ मालाबाबो रायजो राजानि मोजां खामानि मावग्रा नङा आरो बिथाङा दिनै मोनसे समाव प्रमद बर'नि नाम लानानै गोबां बिथाङा बेबायदि माने खामानि मावनानै माने मोनसे लेभेलाव फैदोंमोन प्रमद बर' सारनि नेतृत्वआवनो बिथाङा दिनै आसामनि फुटबलनि सेक्रेटारि मोनदोंमोन नाथाय बिथाङा दिनै प्रमद बर'खौ जोगारनानै हाग्रामाजों आखाइ हमलायलायनानै बिथांमोना माने एसे लेनदेनबो जादों होननाय आं खोनादों इलेक्सन माने समाव थ' बिथाङा बेफोरखौ लानानै हयथ' बिनि एसे एनै फैसा आग्लायनायफोरजोंनो दिनै बे 60-70 जन मानसिफोरखौ लानानै बिथाङा जे मैया माने बिपिएफआव जइन जाबाय आरो बे राजनितिक बाथ्रा बिथांनि जइन जानायाव हाग्रामा महिलारि सारा प्रेजेन्ट जानांगौमोन बिथांमोननि मनेस्वर बसुमतारिया बेहाय प्रेजेन्ट थानांगौमोन नाथाय आं नुवाखै बिथांमोननि माने बिपिएफनि हाइ कामाना जे नाथाय सांग्रां माने ब्रह्मनि जइन जानायाव नुजानांगौमोन बे मोनसे लासिंसिं बाथ्रा होननानै जों सानो ओंखायनो मालाबाबो साननो नाङा जे सांग्रांखौ लानानै जे इउपिपिएलआ दुर्बल जागोन सांग्रांखौ लानानै जोंहा रोखासो जादों आरो 14 चिरां बायदि ओनसोलाव दिनै सांग्रांआ जे साइड जादों बेखौ बयबो रायजो राजाफ्रा मोजांसो मोनदों आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंसो जे सांग्रांआ थाबाय माने सुनि थाङोबा माने मोजाङा फैयो होननाय मोनसे बाथ्राया थायो दा बेबायदिनो दिनै सांग्रां ब्रह्मनि साया खुनु फेक्टर फैनो हाया सार 15था मासिनि गेजेराव मोनबेसे मासि लानानै देरहासारनाय मिजिंथिदों सार दहायनो जों बुंखाबाय मानोना जोङो 15थाखौ जों सेस्था खालायगोन आरो 15थायावबो जोङो गासिबो केन्डिडेट होगोन बिनि गेजेराव जों 10थानिफ्राय 12थाखौ जों देरहागोन 100% आरो जेरै थांनाय बिटिसि इलेक्सनाव हाग्रामाखौ जेरै रायजो राजाया मेन्डेट होनानै 28टा सिटखौ लाबोदोंमोन थिग बेबायदिनो बिथांमोननि नैबे 6-7 मासाव जिखिनि बिथांमोननि जि सरकारि जि खामानि मावनाय बिथांमोननि जि जौ जुवा बिथांमोननि जिखिनि माने दुर्नीति बिथांमोननि जि जातिगत नांलाय खमलाय बे परिस्थितिफोरखौ नुनानै दिनै जोंनि रायजो राजाफोरा माने बिथांमोना फैगोन नैबे एमएलए इलेक्सनाव जोंनोबो जे बिथांमोना 10निफ्राय 12था मोनसे मेन्डेट लानानै जोंनो सिट होनो माने ओंखारदों बियो गुत्ति रायजो राजाफोरनि मोनसे सरसाया जाबाय थादों आरो नोंथांमोना नंखाय सानदोंबा गामि ओनसोलाव हाबनानै नाय
जे दिनै एपिपिएलनि मोनसे शक्तिया दिनै प्रमोद बर'नि दिनै राकेश ब्रह्मनि दिनै नेतृत्वआव दिनै जों जे 12निफ्राय 10थानिफ्राय 12थासिम सिट मोनगोन बे रोखा जानानै फैदों।